Biddazang आंजों मोनसे गोदान भिडिअ दलथा I love you होननाय जायो साराङे पाउडार फैलायगौ फ्रियावनो नै पाउडार Hello everyone Welcome back to Mommy's channel Rồi जों दिनै बिद्दाजों आंजों मोनसे गोदान भिडिअ दलथा भिडिअ लानानै फैलायबाय होमबा नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअआव मा देखायनो नागिरदों जोङो बिमा आरो फिसा माने जों रेडि जाबाय नै देलायदों जोङो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों बोथोराथ' डेन्जार गरमखा नोंथांमोनहाबो मिन्थिगौ दलथा थेवब्लाबो जोङो बोथोरखौ फेजेननानैबाबो जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बेखौनो जों दिन्थिनो मा खालामबाय थायो खुबैखौ देलाय होमबा नायलांबाय थादो नोंथांमोनहा जों मा दिन्थिनो नागिरदों दिनै सानसे जों अबाव थांगोन मा खालामगोन मा जागोन मा लोंगोन नाबा जों बेखौनो देखायलांबाय थागोन औलै होमबा होनदो नोंथांमोनहा जुदि मोजां मोनो जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो लाइक share subscribe खालामनो दाबाव okay किसुरदो फैगौ love you all होन फैगौ जोङो अट'जों थांगोन फैदो साराङे माने मामलेबा I love you होननाय जायो साराङे जों रेडि जाबाय नै बिथांमोनहाबो सफैबाय अब्ला जों साथाम साब्रै साबा जों दा ट्रेन स्टेशनाव थांसै नेहैसै गारिखौ सरि न'नि रैखा खालामनांगौ नोंनि आखायाव दंसै बे लिसु फिथाइया आरो सोरबा दाउ मासे जाफैनांगौबा खिन्थु दाउनाव सोंनाय अब्ला नोंनि आखायाव थाबाय दिनैनि सानसेनि थाखाय बे न'खौ बेंनांगौआ चलो होमबा जों ओंखारबाय जों नै आइबो ओमफ्राय गारिया दाबो सफैयाखैना नै आंना बिबारा बावसो जेबो आबार खालामाखै जेरै थुदों नै बारबायबो बेस्रा मा खेबले बेलाय ओंखारबाय जों अब्ला सान्दुङाबो दिनै जि अनदों जोंखौ मैया जि गरममोन नै दिनै जोमै दं एसे दोमैदों ओंखारबाय नै अबाव थांगोन गाइसमोन लामायाव सामथायबारि आच्छा बिबोनांनाव अबाव थांनो ओंखारदो आबा जों अबाव थांनो ओंखारदों गुथुमि आदा सुदिमोननाव होन आच्छा तो ये है नैबेबो अब्ला जों ओंखारबाय जोंनि लेंहरनाय गारिया दाबो सफैया ओरैबो गैया लांदां बेनिफ्राय ओरैनिफ्राय फैनांगौ दाबो सफैया बेस्थ' नै अट'आ फैबाय अट'जोंसो थांगोन चलो आंसो गाखोयो सिगां गाखोनोसै काजलगाव बाजार नै बेखौ सासे थिखोनसै ओरैबायदि गाज्रि लामाया दासो बानायगासिनो नालाय जि गाज्रि लामा फुवारदों ओमफ्राय हाद्रि ओरैबायदि असान्थिखा सयथि माने सौफैजासिम आरो बेनि सायाव अट'बावसो ओरैबायदि खस्थ' मोनबोदों बे बाराव थांबाय आरो बे लामा जायाबा थांला सानखाबाय आं नमस्कार मोनखाबाय आथिं आखाइ मोदोम रुबाय बोजोबखादों बरिया बेदरबो जासिगोन नोङो ओंखारनाय लोगो गारलाबायबाय मोनफैबाय जोङो आइदै 1.5 घन्टानि लामा माबायदि मोनखो लामाया माबायदि मोनखो 1.5 घन्टानि लामायाव ओरैबायदि बाज्ल' फैबाय जोङो फेन गानहोदोना लाबोखादों नाजों मैथा खालामबाय नामा बेलाय ओंखामखौलाय मोनबाय बोरै देखिलै
मोनबायना जोंहालाय बेखौनो गोथां जासिगोन बायदि नुदों नै सासेया आलासिफ्रा जोंना बिदिसो आलासिया सङै खावै जायो आदर जालांबाय जोंहा ओरैबाबो आइजोफ्रा बिदिखासो ओरैनो जिरायनानै जायो गासैबो देनदों बे मैथा मानो मबाइलखौ नायबाय थायो आलु दाउ बुंलाय देलाय जों आनै मोनना सफैदों आनै जायो मादै मोननावसो मादै मोननाव नैबेसिनाव ओमफ्राय बिनि नामा जाहैबाय कृतिका नैबेना गौतमी ओमफ्राय बिसोर सानैजों बिब' बिनानाव आरो ओमफ्राय जों आलासि जाफैदों बिसिनाव मा ओंख्रि संखो खोन्थादो बेदर ओमफ्राय दाउ बेदर अमा बेदर आच्छा नोंना मा नाम मोनलाय खोन्थादो नोंना मा नाम मोनलाय गौतमी बसुमतारी औ ओमफ्राय बै आब'नालाय मा नाम बे आब' सासेना बे आब' सासेना मा नाम बेना किथि किथि बसुमतारी आच्छा नोंसोर सानैजों बिब' बिनानाव मोसानायखौ खिथायाखै मामि सानैनो आइया थां नायनाय आं नायनो लकेल दाउ गासि गिदिरा मोनजागोरबाय गौतमी मा ओंख्रियालाय मा ओंख्रि बाल बेदरनो गाहा बेदर जाया नै बिदायाबो जाबाय मा ओंख्रि बा क्या सब्जी है बताओ मा ओंख्रि खोन्थाबावा मा ओंख्रि जादो ओमफ्राय तुम ही बता दो सब्जी क्या क्या है ये सब तो फेल हो गया बताओ पापड़ दाव ओमा और वो क्या है उंगली दिखा के बताओ ना यार दालि आलासि गिदिर मोनजागोरबाय जों आलासि फिसा फिसाया थाथ'बाय बिसोरहा थांनांगौ दं नालाय फ्लाइटजों दायो ओंखायनो बिसोरखौ जाहोगोरबाय गुसुखौ बिदोंमोन बाजैया गुसु दंबा गुसुखौ बिदोंमोन दे होदो दे देलाय संख्रि रज'नोसैसोमोन दे हा होन आयु चाइनिसफोरनि बायदि सिख्लुबलायनो हाया नोङो दासो मोनजाबाय जाबाय दा रायजोफोर मा जानो गासिबो दंजोबो होनदोरा मा जानो अमाजों आदैजों बिस्कुटजों लागायनाय मा जादों नों दे मा जादों थाइजौ आरो मोजां खुलुम जेबो मोनबाखै थांनो ओंखारबाय अ दे थांनो ओंखारबाय दे जाबाय दे बिथाङा लास्टआव जइन जाफैदों फैदो मोसानायना गोलोमबाय गाखोफिनसै जोङो नायजाला